उदालगुरियाव फैगौ 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव गुदि बाथौ आफादनि मेहेरगोनां हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। धोरोम गैयाब्ला आसार गैया आरो बे धोरोमखौ सिबिनाया नों आं बयनिबो मावनां बिबान। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय महनपुर ओनसोलनि निमायफुर गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैगौ 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे खेराइ हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनै गिबि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। मख'नो गोनांदि दिनैनि बे गिबि खुन्थियाखौ बानजाय आफादनि गाहाय आफादगिरि माजबाद बियाबनि एमएलए सरन बर' बिथाङा मिरु गुदि बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि, उदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि आफादगिरि टिप बाहन हाज'वारिजों लोगोसे निमायफुर गुदि बाथौ दालाय आफादनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव गायसननानै होलांनायखौ नुनो मोनो। फैगौ फेब्रुआरि दाननि 4 आरो 5 अक्ट'आव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय 44थि उदालगुरि जिल्ला गुदि बाथौ आफादनि जि बोसोरारि जथुमा लोगोसे खेराइनाय हाबाफारि बेखौ जिहेतु खुंनो लादों, दा बेनिनो दिनै निमायफुर दालाय आफादनि सिङाव थानाय निमायफुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बेनि जि गाहाय खुन्थिया बेखौ गायसननाय जाबाय। दा बेवहाय गासिबो जोंनि बे निमायफुर दालाय आफादनि जेसेबां जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोर दङ, बिथांमोना सोब बयबो गोसो गुदुं आरो बे हिसाबै बेवहाय बयबो नुजाफैदों आरो बिथांमोना खोब मोजाङै जाफुंसार होनो थाखाय बयबो आवगायबोदों। आंबो बेवहाय बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावफानो मोननानै बिथांमोननि जिखिनि थुलुंगाखांनाय आं बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों खोब मोजाङै जों बेखौ खुंफुंनो हागोन। जेसेबां आलासिफोर फैगोन, जोंनि थान्दैफोर फैगोन, जों बिथांमोनखौ मोजाङै निस्सय जोङो बरायनो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों। बाखि बे साननैनि हाबाफारियाव जोंहा गिबि सानखालि जोंनि जिल्लानि बोसोरारि जथुमा जागोन, बेवहाय डेलिगेट जागोन, धोरोमारि सावरायमेल जागोन आरो अखानायै जिहेतु गेवलां मेल थागोन। गेवलां मेलाव जों दासिम आलासिबो हांख्रायखाबाय, थिग जाबाय। गाहाय आलासि हिसाबै जोंनि गुदि बाथौ आफादनि मिरुनि आफादगिरि देदलामांग्रा गयारि बिथाङा नुजाथिफैगोन आरो बेनिफ्राय जर'खा आलासि हिसाबै सथियानि आगुनि एमएलए प्रानेस्वर बसुमतारिमोन नामा? प्रानेस्वर बसुमतारि बिथाङा फैगोन आरो लोगोसे बेवहाय माइनाव आफादनिफ्राय बिबुंथिगिरि हिसाबै आगुनि क'क्राझार लकसभानि एमपि बिथांनि आंगोनि बिसि मा नाममोन? उत्तरा बसुमतारि बिथाङाबो नुजाथिफैगोन। बेबायदि जों गोबां आलासिफोर मोननो हादों आरो लोगोसे जोंहा लकेलनिनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि बिथांबो थागोन। थिग बेबायदि जोंनि गेवलां मेलाबो खोब मोजाङै जाफुंगोन आरो हरनि हाबाफारियाव जोङो बेवहाय खेराइनायखौ जों जाफुंहोगोन। देग्लाय देवदिनि बधय थिग जाबाय नङा होमबा? बहानिफ्रायमोनलाय? सनितपुरनिफ्राय जोंहा देवदिनि फैगोन। सेकेन्ड साननि मोनाबिलियाव बेखौ खालामगोन। दा बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे साननैनि हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै जों खुंफुंनो थाखाय थि खालामदों आरो। धोरोमनि हाबाफारिजों लोगोसे गुबुन माबाफोर हाबाफारिफोर लाफागोन? धोरोमनि हाबाफारिजों लोगोसे बिब्दि थानाय नङा। जोंना बेवहाय जोंनि जिहेतु मोनसे आफाद जाहैबाय, आफादनि बोसोरै बोसोरै जों जिहेतु जुथुमो, दा आफादनि सायाव जों सावरायगोन। बिनि उनावहाय जोङो मोननै मोनथाम टपिक लानानै समाजखौ फोसाबलांनाय दिगाव जोंनो मा मा टपिकआ खोब इम्परटेन्ट बेफोरखौ जों सायख'नानै बेवहाय जों सावरायगोन आरो जोंहा अकल बेवहाय पेरेन्टस बडिल' नंला, बेजों लोगोसे जोंना लाइमोन आफाद थाबाय आरो माइनाव आफाद थाबाय। बिथांमोनाबो निजा निजायै बेवहाय बिदि सावरायमेल लागोन आरो धोरोमारि सावरायमेल। आरो बिनि अनगायै खेराइ होनब्लाथ' जों बेखौ ओरैबायदि नुदों बेवहाय बयबो फैयो नायनो
आरो खेराइयानो बाथौ धोरोमनि गुदिमोन होननानै बयबो जिहेथु मिथिगौ। बे हिसाबै गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बेवहाय बयबो फैयो, गुबुन हारिनि मानसिफोरबो फैयो। दा बे हिसाबै नैबे उत्सबा माने अकल धोरोमनि सावरायमेलल' नंला, मोनसे खेराइ फोरबो हिसाबैबो जागोन आरो। बानजाय आफादनिफ्राय रायजोनिसिम मा मेसेज? आं बानजाय आफादनिफ्राय बेखौनो खावलायनाय, जिहेथु निमाइफुर दालाय आफाद होनना बुङोब्ला बेवहाय गासै मोनद' गामि दङ। निमाइफुर गामि, दालखाथा गामि, हख्रादबा गामि, महनपुर गामि आरो बेनिफ्राय गबसारसुबा गामि आरो पुब बेगाफारा। बिथांमोना मोनद'ल' गामि। दा मोनद'ल' गामिजों बिथांमोना खोब जानजि खाफ्रादों। अब्लाबो साखाथियाव थानाय गुबुन धोरोमनि मानसिफोर बा गुबुन हारिनि मानसिफोरनि जोङो सहाय नांगोन। आं मिजिंथिदों बिथांमोनाबो जोंखौ सहाय होगोन आरो बेवहाय जेसेबां आलासि फैगोन, जिहेथु जोंनि ओनसोलनि आलासि जागोन बेयो, बे हिसाबै जाहाथे जों बयबो जयैनो हारि धोरोम नायलायाजासे जाहाथे जों आलासिफोरखौ मोजाङै बरायनो हायो। आं बिनि थाखाय बयखौबो आं खावलायदों आरो बिनि अनगायैबो बेवहाय जों जाहाथे खोब मोजां मोनसे परिबेस जों सोरजिहोनो हागोन। मोजां मोजां टपिकनि सायाव जिहेथु सावरायनाय जागोन आरो जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां परिबेस सोरजिनानै जोंनि दा जायफोर लाइमोनफोर दङ बिथांमोननि गेजेरावबो माने समाजाव जों बोरै सोलिलांनांगौ बेफोर गियानखौ जाहाथे जों होनो हागोन। बे जथुम्मानि गेजेरजों आं बेखौ मिजिंथिदों। खुन्थिया बेखौ दिनै गायसनबाय, जिल्ला आफादनिफ्राय मा बाथ्रा? बेथ' खोब गोजोनथाव मोनसे जोंनि थाखाय, जिहेथु जोङो बोसोरे जोंनि बे खेराइ फोरबोखौ हयथ' जोङो जिल्ला हिसाबै हयथ' दुलाराय गुदि बाथौ हिसाबै जों बेखौ हयथ' बिदिनो खुंबाय थायो। दा बेनि बेलायाव देग्लाय बे बोसोराव जोङो जोंनि नैबे निमाइफुर आन्सलिक बे गुदि बाथौ आफादनि सिङावनो जोङो देग्लाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। दा बेवहाय आरसिबो दाना होबाय आरो बे खामानिखौ खुंफुंनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि बिथांमोन दानानै दोनजानाय आरसिया खोब माने मेङा मोजोमा दानिफ्रायनो खामानिखौ मावगासिनो दं आरो जों बै जागोनखौ नुनानै हयथ' दिनैनिफ्राय जोङो आलासिनि गेजेरजों जों गाहाय खुन्थियाखौ जों गायसनजेनबाय। बेनिफ्राय दिनैनिफ्राय जागायनानै जोंहा बारा सम गैला, फेब्रुवारिनि 4, 5, 6, 15 दिन 16 दिनसो सम दंबावो। थेवब्लाबो जोङो बिनि गेजेराव जि खामानि मावनांगौ दं हयथ' जों बेखौ मोजाङैनो हाहैजोबगोन आरो जोङो माखासे जि हाबाफारि बेखौ हयथ' जोङो आब्रुथि लाखिनानै धोरोमनि फारसे जों मोजाङै मावलांनो हयथ' जों आवगायगासिनो दङ। जिहेथु जोंनि गोबां समनिफ्रायनो हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो जोंनि मोनसे परम्परा, मोनसे बाथौ बे सिबियारि बा बाथौ धोरोम, हयथ' जों बेखौ एंगारनो हानाय नङा। हयथ' जोङो बेखौ मोजाङैनो लाखिनानै हयथ' जोङो समाज दानायाव जोङो हयथ' बिहोमा होलांनांगोन। जिहेथु बेनि गेजेरजोंनो जोंनि बर' धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि जि आसारखान्थि, बे आसारखान्थिखौ नोजोर बोनानै हयथ' जोङो बर' माहारिनि थाखाय अनेक आरो भबिसत बा इयुनाव जोंहा खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। बेनिखायनो जोङो बै आफादखौ जोङो गोब्राबैनो जोङो आरो धोरोमखौ जोङो बर' जाथिखौ दैदेननो थाखाय जोङो अराय सम जों नाजालांबाय थागोन। जिहेथु आरो बे जोंनि आफाद दानाया बारा गोबावनि हयथ' सम जायाखै। देग्लायखौ नायोब्ला जोंनि बे 44थि जाहैबाय। बेथ' 40 बोसोरनि हयथ' सिगाङावनो दाजानाय। दा बे हिसाबै जोङो दासिमबो दङ। बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, जिहेथु जि जोंहा सेन्ट्रेल लेभेल दुलाराय गुदि बाथौ आफाद, बियो 8 बोसोर जाबाय। जोङो बेखौ सिगाङाव दानो हायाखैमोन। जोङो 8टा 9टा जिल्ला लानानै जों बे सेन्ट्रेल बडिखौ दानाय जाबाय। दा बेजोंनो जोङो लोब्बा लानानै गोबां हाबाफारिखौ आरो धोरोमनि फारसे जों बर' माहारिखौ फोजाखांनो थाखाय बै आफादनि गेजेरजों मावनो थाखाय आवगायगासिनो दङ।